आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आङो दाख्लैबावै नोंथांमोननो मोनसे पार्सनेल लन जुदि नोंथांनो अबथिरा माबा मोनसे खामानियाव जुदि नोंथांनो रां नांगौ जायो, नोंथाङा जेब्ला नोंथांनियाव फैसा गैया, नोंथाङा गुबुननियाव बियाबासिनो नोंथाङा नैबे पार्सनेल लन ब्रान्च लन एपआव नोंथाङा एप्लाइ खालामनानै नोंथाङा इजियावनो नोंथाङा फिसा लननिफ्राय लानानै नोंथाङा बेयाव 1 लाखहालागै नोंथाङा इजियावनो लन मोनगोन। गोबां मानसिफोरानो आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदोंमोन। बे लिंकनि जोहै दासिम टटेल बेयाव 150 जन मानसिफोरा लन लाबाय। दा बे लन लानायखौ नोंथांमोना बोरै नोंथांनि लनखौ नोंथाङा बारायनो, गिबियाव नोंथांनो बारा होआ लनखौ, नोंथांनो गिबियाव 500 बेबायदि 1000 बेफोरबायदि नोंथांनो 25 बेबायदि 100 बेफोरबायदि नोंथांमोननो रां होयो। गिबियाव नोंथाङा बे लनखौ लानानै नोंथाङा जेब्ला लनखौ सुख'गोन अब्ला नोंथाङा आरो मोनसे नोंथाङा बेनिफिट जाबावो। बे बेनिफिटआनो जाहैबाय नोंथांनि क्रेडिट स्क'रा मोजां जायो। जेब्ला नोंथाङा बेयाव फिसा लनखौ लानानै नोंथाङा सुख'लांबाय थागोन अब्ला नोंथांनि क्रेडिट स्क'रा मोजां जागोन। जुदि नोंथाङाबो बेयाव लन लानो गोसो अब्लाबो नोंथाङा दाबो नोंथाङा लनखौ लानो हागोन। आङो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै थांबासो नोंथाङा लनखौ मोननो हागोन। नोंथाङा लिंकआव थुनानै डाइरेक्ट नोंथाङा प्ले स्ट'राव नोंथाङा नैबे ब्रान्च लन एपखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेयाव जेबो गिनांगौ गैया। बे मोनसे RBI अथराइज गोनां, RBI सिगनेचार गोनां बे एप्सआ, बेयाव नोंथाङा जेबो गिनांगौ गैया। जुदि नोंथाङा नोंथांनि सिबिल स्करखौ जुदि नोंथाङा मोजां बानायनो सानदों, नोंथाङा बेयाव फिसा लनखौ लानानै नोंथाङा सुख'यै नोंथाङा गेदेर लन नोंथाङा 1 लाखहालागै बे एपनिफ्राय लन लानो हागोन। लोगोसे नोंथांनि सिबिल स्करा जायोब्ला मोजां जायोब्ला नोंथाङा बेंक बायदिसिना प्राइभेट इनस्टिट्युट बेफोरबायदि लन प्रभाइड खालामग्रा कम्पानिफोरनिफ्राय नोंथाङा इजियावनो लनखौ मोननो हागोन। लोगोफोर, क्रेडिट स्करा नैबेखौ बुङो। नोंथांनि क्रेडिट स्करा नैबेयाव 300निफ्राय जागायनानै बेयाव 900हालागै थायो। बेयाव नोंथांनि क्रेडिट स्करा नैबे 800 बेफोरबायदिबाथाय मोजां क्रेडिट स्कराव गोलैयो। नोंथाङा बे नोंथांनि क्रेडिट स्करखौ जुदि 800 बानायनानै लानो हायो अब्ला नोंथाङा नैबे 50,000 बेफोरबायदि लनखौ नोंथांमोना मोननो हागोन। 1 लाख मोननो हागोन, 2 लाख मोननो हागोन। नोंथांनि लन नोंथांनो होनायनि सिगाङावनो कम्पानिफोरा नोंथांनि बे क्रेडिट स्करखौ नोंथांनिखौ चेक बानायो। नोंथाङा बेखौ मोजां बानायनो थाखाय आङो दहाय बुंनाय एप्स ब्रान्च एप, नोंथाङा ब्रान्च एपआव नोंथांनि क्रेडिट स्करा 0ब्लाबो नोंथाङा बेयाव लन मोनगोन। जुदि नोंथाङा लनखौ मोजाङै टाइमाव टाइम नोंथाङा सुख'बाय थायोब्ला नोंथाङा बेफोरबायदि क्रेडिट स्करखौ मोजां बानायनानै लानानै नोंथाङा उननि फिउचाराव नोंथाङा बे क्रेडिट स्करनि जोहै नोंथाङा गेदेर लननि थाखाय नोंथाङा इलिजिबोल जागोन। बेयाव नोंथाङा ब्रान्च एपआव नोंथाङा लन लानानै बेखिनि बेनिफिटखौ नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ बे क्रेडिट स्करा मा। बे क्रेडिट स्करानो जाहैबाय नोंथांनि लननि मोनसे, बेयाव नोंथांनि क्रेडिट स्करा बे लननि मोनसे बाहागो। जेब्ला नोंथाङा लनखौ लायै नोंथाङा जेब्ला लनखौ टाइमाव टाइम सुख'बाय थागोन अब्लानो नोंथांनि क्रेडिट स्करा मोजां जालांगोन। नोंथाङा गेदेर लननि थाखाय एप्लाइ बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय। दानिया बेयाव जाय बिथांमोना लनखौ मोनबाय, नोंथांमोना नोंथांनि बे लनखौ नैबे ब्रान्च लन एपआव नोंथांनि लनखौ नोंथाङा इनक्रिज खालामनो, बारायनो थाखाय नोंथाङा टाइमाव टाइम नोंथाङा सुख'नो नांगोन। जुदि नोंथाङा लनखौ सुख'आ अब्ला नोंथांनि सिबिल स्करा बया जागोन। नोंथाङा फिउचाराव नोंथाङा लन मोननो हानाय नङा। जाय बिथांमोना लनखौ लादों बा नोंथांमोना लानानै नोंथाङा बेफोरबायदि, आङो बेयाव टटेल मोननो हादों 10,000 मोनदोंमोन, आङो बेखौ सुख'बाय। टाइमनि नोंथाङा सानबा सानब्रै बेफोरबायदि आगोल नोंथाङा लनखौ सुख'ब्लाथाय नोंथांनि लना इनक्रिज जानायाव मोजां जायो। नोंथांमोना बेफोरबायदि गावबागावनि लन लानायखौ नोंथाङा टाइमनि आगोलनो नोंथाङा सुख'नो नांगोन। अब्लानो नोंथांनि लना बारायलांबाय थागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। लनखौ सुख'नो थाखाय नोंथाङा नैबे लन्सआव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे मेक पेमेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। मेक पेमेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आंनिया बेयाव 2831 बेफोरबायदि जायो। नोंथाङा बेयाव फुल पेमेन्टखौ नोंथाङा बानायनोबो हागोन। लोगोसे नोंथाङा बेयाव
नैबे आदार्सआव थुनानै नोंथाङा बेसेबां लनखौ नोंथाङा सुख'ग्रोनो सानदों नोंथाङा बेफोरबायदि नोंथांनि हिसाबै नोंथाङा नैबे आदार्स एमाउन्टआव थुनानै नोंथाङा बेबायदि लनखौ सुख'नो हागोन। दानिया जाय बिथांमोना गावबागावनि बे ब्रान्स लन एपनि गावबागावनि फैसाखौ लानायखौ लन लानायखौ बारायनो सानदों नोंथांमोना टाइमनि नोंथांमोना सानब्रै सानबा आगोलनो नोंथाङा सुख'नांगोन। आरो जाय बिथांमोना गोदानै बे एपआव लन लानो होननानै सानदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव आं मोनसे लिंक होना दोनदों लोगोसे मोनसे भिडिअ होनानै दोनदों नोंथाङा बे लिंकआव थुनानै नोंथाङा इजियावनो प्ले स्ट'राव बे एपखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा भिडिअखौ नायनानै नोंथाङा इजियावनो बेयाव स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।